गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडियोआव फिन खेब बरायनानै लानाय जाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव खुंगा 60थि बर' थुनलाइ आफादनि बोसोरारि जथुम्मायाव जालांनाय दुखुनांथाव आरो लाजिनांथाव जाथाय जानायनि सायाव नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो थाखाय बे भिडियोखौ लाबोनाय जादों। बेनिखायनो नोंथांमोना भिडियोखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलां। भिडियोखौ जागायजेननायनि सिगां नोंथांमोननिसिम गुरै खावलायनाय, नोंथांमोना आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामनानै लायाखैब्ला सिगाङावनो साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे आंनि गोदान भिडियोखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडियोखौ जागायदिनि। बर' थुनलाइ आफादनि खुंगा 65थि बोसोरसालिया जथुम्माया 2026 मायथाइनि जानुवारि दाननि 9, 10 आरो 11 खालाराव सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों चिरांनि बिजनी थेंफाख्रि फोथाराव खुंनाय जादोंमोन। थिग बेबायदिनो जोबथा साननि थान्दै मेलाव ओरैबायदि जाथावनाङै आरो लाजिनांथाव दुंहाव जाथाया जानानै थाङो। माखासे दुथां गोसोनि मानसिफोरा थान्दै मेलाव हाबनानै दुंहाव थासारिखौ सोमजिहोनाय जायो। जायफोर दुथां सुबुंफोरा बर' थुनलाइ आफादनि सान्थौ आरो सानस्रिजों जेबो सोमोन्दो गैया, गोलाव समनि जारिमिन आरो गेदेमा दैदेनगिरिफोरनि बावसोमनायखौ मिथियै बेबायदि सुबुंफोरा थान्दै मेलखौ बेंखननानै लायो आरो बायजोनिफ्राय गोहो बाहायनानै थान्दै मेलाव मोखां खाथेनानै जर जुलुमै हाबो आरो डाइसनि मोननै माइक्रफनखौ लानानै थाङो, बायजोआव दावराव दावसि खालामो आरो मेलखौ बन्द खालामनो हुमखि होयो। दुथांफोरनि बेबादि जाथायखौ नुनानै बयबो गियो आरो थान्दै मेलखौ दोनथ'नाय जायो। लोगो लोगोनो बिबान सायख'नाय हाबाफारिया आद्रा जायो। बे जाथायखौ सोर खालामदों आरो सोरनि दैदेननायाव जायामोन आरो बेयाव लोब्बा थानाय सुबुं आरो ग्रुपखौ मिथिनो मोननाय जायो होननानै दिपेन बर' बिथाङा गावनि फेसबुक पस्टनि गेजेरजों फोरमायनानै होदों। थान्दै मेल सिङाव हाबनानै माबायदि दुंहाव थासारि सोमजिहोदों बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो दिन्थिनि। दा नोंथांमोना नुबाय माबायदि दादागिरि आखु दिन्थिनाय नुनो मोनदों। दा बियो जोंनि बर' हारिनि थाखाय जोबोरैनो लाजिनांथाव आरो दुखुनांथाव। जोंनि हारिनि सिनस्रि बर' थुनलाइ आफादखौ राजखान्थिनि गाब फुननानै दुंहाव थासारि सोमजिहोनाया जोबोद दुखुनांथाव। बे जाथायखौ लानानै दिपेन बर' बिथाङा मा बाथ्रा बुंदों बेनि ससे भिडिअ क्लिपखौ होनि। मैया मोनाबिलियाव प्राय हरनि 1टा बाजियाव जि जोबथा थान्दै मेल दङमोन बे जथुम्मानि आरो गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानाय जि बेयाव हाबाफारि जागायजेनदोंल'सोमोन, रिजलिउसन एडप्ट खालामनाय जाबाय आरो गासै थान्दैफोरा गणतान्त्रिक भाबै शान्तिपुर्ण भाबै गावबा गावनि खोथा बाथ्राफोरखौ इसुसफोरखौ बे थान्दै मेलाव बिथांमोना दैखांदों आरो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो लोब्बा आफाद हिसाबै जोङो जोबोद गोजोनै जोङो जेबो बाथ्रा बुङाबासिनो थान्दैफोरनि खोथाफोरखौ इसुसफोरखौ एजेन्डाफोरखौ खोनासंनानै हाबा मावलांनायनि खोथाफोरखौ जोङो बे गोसोखांबाय थादोंमोन। आरो बे समावनो जेला गोजाम आफादखौ सिमफायनानै गोदान आफाद दानायनि हाबाफारिया जागायो आरो बिबान सायख'लायनायनि हाबाफारियाबो प्राय मोनसे पर्यायाव जोबहां थासारिसिम सहैबायमोन। नाथाय बे समावनो अन्याय भाबै आरो मोनसे हिंसानि परिबेस परिस्थिति लानानै गोबां बेबायदि जायफोरनि गोदोनायाव कुनु डेलिगेट बेस गैया, कुनु अबजार्भार्सनि बेस गैया, कुनु आरसिनि बेस गैया, जर जुलुमै माने बोलो बाहायनानै बे डेलिगेट हाउसखौ घेराव खालामनानै दाइसआव थानाय जेराव बर' थुनलाइ आफादनि माने बारग' आफादगिरि बा बे थान्दै मेलनि केयारटेकार आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि सारा मासि लानानै आफादखौ सामलायबाय थादोंमोन आरो आफाद सामलायनानै बिबान सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादोंमोन। आरो बे समावनो दाइसआव गोबां गेदेमा सुबुंफोर दङमोन, दैदेनगिरिफोर दङमोन, जर जुलुमै मोननै माइक्रफनखौ बोखांनानै लानानै थाङो आरो सिङाव प्राय 100-150 जनसो माने फेग्लुंनाय बे माखासे सन्देहजनक व्यक्तिफ्रा माने इनाय आरो अनागारि गोसो लानानै हिंसानि गोसो लानानै दुम दाखाल खालामो, दावराव दावसि खालामो आरो धमकि होयो जे माने
बे थान्दै मेलखौ बन्द' खालामनांगौ। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय दिपेन बर' बिथाङा मा बाथ्रा बुंदों। दा जोंनि बर' हारिनि गेजेराव बेबादि गावजों गावनो दुंहाव थासारि सोमजिहोनायखौ लानानै ससियेल मिडियायाव गुबुन हारिफोरखौ मिनिनायखौ नुनो मोनदों आरो गुबुन हारिया मानो मिनिया जानो। जों जोंनि गेजेरावनो गावजों गावनो गोरोबलायनाय गैयाब्ला बर' थुनलाइ आफाद बर' हारिनि मोनसे गोथार आफादखौनो राजखान्थिनि गाब फुननानै बेबादि दुंहाव थासारि सोमजिहोनाया जोंनि हारिनि थाखाय लाजिनांथाव। दा बेखौ लानानै गुबुन हारिया मिनिखागोन। दा जोबथारनायाव बर' थुनलाइ आफादनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफादखौ दानाया बबेसिम सहैखोमोन आरो मा बिबानाव साबैसेखौ सायख'नाय जाखोमोन बेखौ नीलकान्त गयारी बिथाङा फोरमायना होदों। बेनि ससे भिडिअ क्लिपखौ नोंथांमोननो खोनासंहोनि। जों जायखौ लुबैयाखैमोन बेबायदि मोनसे थासारि सिखारबाय आरो बिनिखायनो जोंनि बिबान सोलायनायाबो आबुं जायाखिसै। आफादगिरियाव सानै फैबाय, कन्टेस्ट जानानै थाबाय आरो बेबायदिनो लेङाइ आफादगिरियावबो गोबां फैदों। गाहाय नेहाथारिनि बेलायाव नंगौ जों मैयानो थिरां खालामबाय। गाहाय नेहाथारियाव माने जिहेतु माने सासेल' होननानै बुंनांगोन जोङो, कन्टेस्ट गैया, बेयो जालांबाय। नेहाथारि लाइनावबो फ्राय 9 दङ। दा बेनि बेलायाव जोङो माने जोबथा मोनसे डिसिसनखौ जों लानो हायाखिसै। आइजोनि खथा दंमोन, बे मोननैया जालांबाय। रांगिरिनि खथा दं, बेबो जालांबाय। नाथाय आफादगिरिनि लाइनावबो एसे जेंना थाबाय, लेङाइ आफादगिरिनि बेलायावबो जेंना थाबाय आरो नेहाथारि लाइनावबो गाहाय नेहाथारिखौ बारहोनानै मोनसे जेंना थाबाय। दा बेखौ जोङो माबोरै खालामनो हायो जों बेनि सोमोन्दै बावैनो केबिनेट जिरायगोन, एक्जिकिउटिभ जिरायगोन आरो बिनि उनाव जों बेखौ आबुङै जों दानानै लानो हायो नामा बेनि सोमोन्दै जोङो सिन्था खालामगोन। दा नोंथांमोना बयबो खोनाखाबाय। दायो नोंथांमोना बर' थुनलाइ आफादनि थान्दै मेलाव सोमजिनाय दुंहाव थासारिनि सायावहाय मा सानो कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। गोजोन्थों।